हेलो फ्रेंड्स दिनै नोंथांमोनखौ दिनैनि दिना आलि आइ लिगां बेनिखायनो नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे मिसिंफोरनि नियमब्लाबो नोंथांमोनखौ बरायबाय आंनि जोंहा दिनै स्पेशल मोनसे ओंख्रि संनो नागिरदों जोंहा आइया नोंथांमोना मा ओंख्रि नायबानो जाबाय माजों नायदो नै जोंहा बेवहाय आइया खुसिया बुथारगासिनो दङ नैबे खुसिया नङा दै नै ओरै सुहैदोंसो र' नोंसिनो देखायगोन आं माबादि बेसेबां गिदिर लाब्र' नोगोद गिदिरखा खुसिया नै नायदो माबादि बेसेबां गिदिर हाथाइजों थोला हमना देखायलाय बेसेबां गिदिर ओरैजाय नायनो हागोन बेसेबां गिदिर वा थैयाबो माजों हाबखो बे खुसियाखौ सबायजों संनो नागिरदों नै आइया सबाय रुगासिनो दं नै बेवहाय कुकारावहाय खुसियानो ओरैबादि गिदिर खदाल बिखुंजों समान नोंथांमोना जानो मोनफेरदोंना मोनफेराखै कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय नै गोदौगासिनो दङ माबायाबो सबायाबो बेहाय एवथुमनो नागिरदों माने जानो मोजां जानायनि खांजासिमहाय बे कुकारा जाला खांसे संदो होमबा जाखाबाय खोमा ना खुसिया सोंलांबाय दहाय फुंनि बाथोनमोन नैबे दा नैबेजों याम्मी जासिगोन दिनै नैसिम गोदनासिम जानांगौ ओंखामखौहाय खुसियाजों सबायजों मैया बाबाया जावना लायदों माने बिफानि आमोलाव बिमानि संनायाव जानोसै नोगोदनो गोगोम थख्ला रुबायलै थख्ला नायबावदो मा दैखो बैयावहाय दङ जोंनि न'आव जानांगौ समाव सासे आलासि फैलायबायलै नै बनजि फैदों बङाइ फारानिफ्राय सरि दै बेयो जोंहा मासो सिस्टारसो जोंहानि बे जोंहानि आइ माने मा जाबाय संनो नागिरदों दायो मेगन थाइसे फिसा नुगुलायलाय खुसिया ना ख्रसजों फाथो बिलाथि जोंना बिमा बुरि गागेबगासिनो खरलेबलेबनो फिसालायाथ' अमा बुन्दा बादि हाखावलाया बेसेबां गिदिर ख्रसखौ मानो संनो नागिरदों होनोब्ला जोंना नैबे बनजि साहाबा माने खुसिया जाया माने खुसिया जायैखायनो बे मा गावनि माने स्पेसियेल माने ना ख्रसखौ मा होनदोंमोनलाय अन्थाइ बाजाब ना मा होनदों बिलाहि
बिलाइजों लागावसिगोन मालाय नै जोंना बनजिया मालाय लागावसिगोन बेसेबा बुरजा हारसिना इयो आधा केजिसो लाबोबा खोमा दा हारसिं बेसेबा बुरजा गाहाथ' नैसिम जानायनि टारगेट दिनैसिम गुदनासिम उखुन्दैया बाय उखुन्दै माबाखौ एवथ्रमसिगोन माने जानबा नै जानबा नै जोंना स्पेसियला नैबेसो जोंना सिनायाखैब्रा लादो हाफ ना मा होनोमोनलाय साप ना हाफ होनोमोनलाय हारसाफ्रा हाफ ना साप होनोमोनलाय माटीमा লগত হাফ খাব লাগে আছে ঠিকছে ডবাম আছি ঠিকছে ডবাম गिदिर गिदिरखौ जाबासो जानाय बायदि मोनोनो आरो गिदिर गिदिरखौ जायोब्ला गिनायसो मोनो बाबसिउ सिउ जायो संनायनि उनाव नोंथांमोना जानायखौ देखायगोन स' भिडिअखौ एसे पज खालामसै स' नोंथांमोना दाहाय नायदो जानाय समावहाय ओंख्रि मोनजासिम बिदिनो जंबाय थानांसिगोन माथो खालामबावनो जानायल'सै सानसेयाव खेबथाम बोथिथाम जानांगौ मानांगौल'सै ओंखाम संग्रा हाबैनाया ओंखाम संग्रा हाबबाथाय खुन्दैयानो फस फस हाबफैयो बिरादनो नेनांसिगोन आरो उदैखौ फिथारनांगौ नालाय नेदो बिदिनो आलि आइ लिगांनि स्पेसियेल दिनै जोंहा खारि संदों जोंहा आइया दुगैयाखैबो दा जाखांनासो दुगैबावगोन आङो जानायालाय ना फिसा माबायदि मोनसिना हरखो मोनसेबो खानाया समान नङा फाग्लासो लागायबाय मास मोनसेया बिदिनो थानांसिगोन आरो थख्ला थख्लिनो ओरैनोबा बांद्राय थख्लाद्राय लाबाबो सिख्लाफ्रा नाया जारलासो स' बिसिबा गोबाव नेनायनि उनावहाय ओंखाम जानो लिंहरजाबाय आरोना जानांसिगोन खामफ्लायावसो जिरायनांगौलै जोंना दुखिया अबस्था आयदै लाबो थाबनो नै जोंना दुखिया अबस्था नालाय दराबो थिंसो ओरै थांसै दरखं जाबाय नैसिम जानांगौ होनदों नामा आंहा टारगेटआ लाबोदो ओंख्रिया माबायदि जादों नायनोसै नैबे सबाय नैबे ना क्रस नुरा खरेखौ खोन्थारा नैबे सबाय नैबे ना क्रस खोन्थारा गोथावलाय जादों बिराद गोथाव जादों खुसिया बिराद गोथाव जादों नै बिराद गोथाव जादों yummy खुसिया हारायाथ' बिराद गोरा बाला आदै हा गैयिखौ गारबायलै स' नैबेखौ जादो स' ओंखाम जाखांबाय नोगोद ओंखाम जाबाय दिनैहाय
नोंसिम जानो होननाया जामारदों बिसि माने उदैया नोगोर गिदिर जाबाय नोगोर गोथाव जायो सबायजों माबा खुसियाजों नोंथांमोना जानायफोराखै माब्लाबा जानाय नै ओरै किसिम गिदिर गिदिरखा खुसियाबो मस्त दुस्त स' नोंथांमोना जानाय माब्लाबा जिबनाव बेबायदिनो माब्लाबा समाव गोथाव जा ओरै अनलाजों दाउजोंबाबो गोथाव जायो नोंसिनो भिडिअ मोनसे होगोन आङो नायबानो जाबाय अनलाजों दाउजों भिडिअ होगोन स' नोंथांमोना नायनानै जुदि गोजोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो जुदि नोंसोरबो माब्लाबा खुसियाजों सबायजों जाफेरदोंब्ला कमेन्टआव खिथाबानो जाबाय माबायदि मोनदों आरो नोंथांमोनब्ला आंनि चेनेलाव जुदि गोदानब्ला प्लिज साबस्क्राइब खालामना होदो अननानै साबस्क्राइब खालाम आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै होदो स' भिडिअखौ आं बेसेयावनो दोनथ'बाय टाटा